everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो खुलुमनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय आङो दिनैहाय पास्ता एवनो नागिरदों आरो ना। एवनो माने रुग्रोनांगोन बिनि उनावसो एवगोन, गोबाङानो मिथिखायो जानांगौ। ओमफ्राय दिनै आङो पास्ता एवनानै ओमफ्राय जागोन आरो ना, नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामनो नागिरदों। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला बयबो जोबजासिम नायलांबाय थादो। दायो आङो पास्ताखौ रुना लाहैग्रोनोसै, बिनिफ्राय एवगोन आरो ना। एकदम सिम्पोलहाय एवगोन आङो, बांद्राय माबा माबि होलाबाया। आं बांसिन सिम्पोलै जानानैनो मोजां मोनो। ओमफ्राय नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ। आं दिनैहाय नोंथांमोनजों जानायखौनो शेयार खालामगोन आरो ना। स' नायलांबाय थादो। ओमफ्राय नै लोगोफोर, दैया दायो नै पुरा मोजाङै दुंबाय आरो ना, ग्लब ग्लब गोदौबाय नै। ओमफ्राय दा बेयाव नैबे पास्ताखौ हरगोन आङो नै। गोबाङानो जायो जानांगौ, गोबाङानो मिन्थिखायो। ओमफ्राय आं बिराद जानो लुगैनायखाय दिनै एवनानै जानो नागिरबाय आरो ना। ओमफ्राय नै बिथिं आङो सामब्रामाथ' नांखाथारगौ, सामब्राम हानानै लाबाय आङो दरथाम। ओमफ्राय आरो बानलु गोथां थाइथाम थाइब्रैसो हानानै लाबाय आङो। ओमफ्राय नै बिथिंजा टमेट' हानानै लादों आरो ना। ओमफ्राय नै लोगोफोर, आं बेखौ रुखांबाय आरो ना। आङो दा माने मोनखांनायनि उनाव जानायाव भिडिअखौ लाफिनसिगोन सानदोंमोन, खिन्थु माने सोरबाफोर मिथियैफोरा जाहाथे हेल्प जायो बा संनानै जानो हायो, बिनि थाखाय आङो माने आरो भिडिअ लाफिनबावबाय नै। माने बेखौ रुखांबाय आङो, ओमफ्राय नोंथांमोना माने गोदौबाय थानायाव रुनायावनो रिफाइन थावखौ एसे लुना होबानो जाबाय आरो ना। रिफाइन थाव एसे लुना होबाथाय माने बेयो माने सिथाबनो नागिरा आरो ना, नङाबा बेयो माने आं जुदि बेखौ रुबाय थानायावनो रिफाइन थाव एसे होना होआमोनबाथाय नै बिदि ओरै सिथाबगौमोन आरो ना, बियो ओरै सिथाबजोबगौमोन, माने सिथाबला बायजोबनाय जायो आरो ना। दा बियो मोनसेबो सिथाबाखै नै, आं मानो होनबा रुनायाव रिफाइन लुना हरबाय जे, ओंखायनो माने सिथाबाखै बियो। ओमफ्राय संख्रिबो हरखानो हायो रुनायावनो, आं बेयाव संख्रि आरो रिफाइनखौ हरखादों आरो ना गोदौबाय थानायावनो। दा बेयाव आङो थावा दुंबाथाय सामब्राम बानलु ओमफ्राय टमेट'खौ एवनानै ओमफ्राय नै बेखौ होनो हासिगोन आरो ना। बिराद टेस्टि नुबायना लोगोफोर नै। ओमफ्राय लोगोफोर दायो आङो एवखांबाय आरो ना नै, बिराद टेस्टि जाखादों नै। ओमफ्राय आङो जोंहानाव खामानि मावगासिनो नालाय, जोंहाथ' दाबो खामानि जोबाखैना, आं बिसोरनोबो हैना फैबाय आरो ना बिथिंजा। ओमफ्राय आंनि हासबेन्डनि थाखायबो दोनबाय। ओमफ्राय नै दा बेखिनिखौ आं जानो नागिरबाय आरो ना लोगोफोर। बिथिं आङो सामब्राम हानानै लादों नै, जानोसै दायो पास्ता एवनाय।
पुरा जाखांबाय आङो ओमफ्रायो मोजां मोनबाय जानानै मानो होनबा जानो लुगैनाय बुस्थुखौ एकदम बरियासे बानायनानै जानो मोनबा एकदम हान्थि मोनो आरोना ओमफ्रायो नोंथांमोनाबो एकदम इजिहाय माने आरो दसेनो जायो आरोना बारा टाइम नाङा एसे मोजाङै रुबाय मोजाङै माने जेनेबा बारा एसे माने सेरबाथाय बोरैबा फेग्लेग्ले जालायनाय रुनाङा आरोना पास्ताखौ ओमफ्राय रिफाइन थावखौ एसे होना होबाय जाहाथे बेयाव सिथाबा माने नङाबा बे रुबाय थानायावनो माने आथा आथा सिथाबजोबनानै माने पास्ता माखाया माने लद्रा लद्रि जाजोबनो नागिरो आरोना ओंखायनो माने रिफाइन थावखौ इसेबाबो होनांगौ ओमफ्राय होनानै एरना होनांगौ आरोना रुबाय थानायावनो बिनिफ्राय संख्रिबो हरनोबा हरखानो हायो गावबा गाव गोसो बिनि उनाव रुखांनानै एवनायावबो हरनो हायो आरोना ओमफ्राय आङो रुनायावनो हरखादोंमोन ओमफ्राय बिनिफ्राय रुखांनानै खेरखायाव लखबनानै दैखौ सरदनो होबाय दैखौ सरदनो होनानै ओमफ्राय बिदिनो थावा दुंबाथाय हरबाय सामब्राम बानलु दसे मोजाङै एवबाय जाबाय आरोना हालदै हरबाय मा हरबाय जाबाय दसे एवनानै माने बिराद इजि आरोना दसेनो जायो माने गथ'फोरनि थाखायबाबो माने बिराद मोजां आरोना आं मोजां होननानै सानो आरोना माने थाव इसे होबानो जायो रिफाइन इसे होना होबाय एवबाय बिराद मोजां आरोना थाबबो जायो आरो जानोबो गोथाव टेस्टी ओमफ्राय नोंथांमोनजों आं दिनैहाय बेखौनो शेयार खालामनाय जाबाय आरोना सिगाङावबो आङो पास्ता रेसिपिखौ शेयार खालामखांबाय बिनिखायनो आङो माने फारसेनिफ्राय देखायलायासै आङो जानो लुगैखागासिनोमोन आङो पास्ता न'आवनो बानायनानै जाबाय आरोना ओमफ्राय थेंक इउ स' माच बयनिसिमबो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय दिनैनि बे आंनि जानायनि भिडिअखौ नोंथांमोना जुदि नायनो मोजां मोनदोंब्ला नायनानै मोजां मोनबायबा लाइक मोनसे खालाम कमेन्ट खालामहर आरो जानायनि भिडिअ लाबोबावनांगौ नामा आरो नोंथांमोना मोजां मोनना मोना जानायनि भिडिअ नायनो बेखौबो आंनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आं मिन्थिनो लुगैदों आंथ' बिराद जानायनि भिडिअ नायो मोजां मोनो आङो नायनो जानायनि भिडिअखौ ओमफ्राय नोंथांमोना मोजां मोनना मोना आं नोंथांमोननिफ्राय मिथिनो लुगैदों नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरोना आंनो स' बेखिनियानो दिनैनि भिडिअआ बाय